फाइनान्शियेल इयार 23-24 BTC एरियायाव इनफ्रास्ट्राक्चार डेभेलप खालामनो थाखाय 200 कोटी टाका एल'केशन दङमोन बे 200 कोटी टाका जितु एल'केशन बे एल'केशननि एगेन्स्टै जितुनाखि इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्ट खालामनायनि जितु हाबाफारि बिथांमोना बेखौ लानो हायाखै आरो एल'केशन खालामनाय बे फैसाखौ BTCनि जितुनाखि एक्सचेकार बे एक्सचेकाराव बिथांमोना सोफैनो हायाखिसै अलरेडि स्टेटआव 2023 आरो 24 नि जितु फैसा माने द्र खालामनायनि समय बे समया जोबनानै थांबाय बे 200 कोटी टाकाखौबो बिथांमोना मोनबोआखिसै आरो BTCनि जितुनाखि एकर्ड माने जितुनाखि गोजोन गोरोबथा 2020 सनाव जालांनाय बे सुक्तिनि जितुनाखि डेभेलपमेन्ट प्रजेक्ट्स आरो अनुष्ठान प्रतिष्ठानफोर बानायनायनि जितु सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि कमिटमेन्ट आरो स्टेट गभर्नमेन्टनि जितु कमिटमेन्ट 1,500 कोटी टाका बोसोरथामनि गेजेराव हरनायनि जितु कमिटमेन्ट बे कमिटमेन्टखौबो बिथांमोना लाखिलांनो हायाखिसै स्टेट गभर्नमेन्ट आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ सिनसियारलि 2020 सनाव 20-21 नि जितु बाजेट स्टेट गभर्नमेन्टआ मेटसिं शेयार सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि 250 कोटी मेटसिं शेयारखौ बाजेट एल'केशन खालामदोंमोन 22-23 आव बिथांमोना सिनसियारलि 200 कोटी टाका सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि स्टेट गभर्नमेन्टआ 200 कोटी मेटसिं शेयार बाजेट एल'केशन खालामदोंमोन आरो 2022-23 आव स्टेट गभर्नमेन्टआ बोसोरनैयाव खुनु रोखोमैबो फैसा खरस खालामनो हायैलाय बिथांमोना जिर' बाजेट खालामदोंमोन बोसोरथाम थांबाय देग्लाय जितुनाखि बाजेट 23 आरो 24 लास्ट माने माबा हिसाबै बिथांमोना इन प्रिन्सिपल टटेल 250 कोटीनि माने 10% हिसाबै 25 करोड़ टाका एबार देग्लाय रानिं बोसोराव बिथांमोना एल'केशन खालामदोंमोन जों मोनथिनाय मथे दिनै BTC गभर्नमेन्टआ बे जितुनाखि स्टेट गभर्नमेन्टनि एल'केशन बे एल'केशनखौ माने फैसाखौ माने सेंसन खालामनानै लाबोनो हायाखिसै आरो लोगोसे बिथांमोना जितु देग्लायनि जितुनाखि रेभिनिउ बाजेट बे रेभिनिउ बाजेटआव बिटिआर सुक्तिनि गोजोन गोरोबथानि माने माबायाव हेडआव 0 जों नुबाय आरो जों बेखौ केपिटेल हेडआव मोनसे BTC इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्ट आरो केपिटेल एसेट क्रिएशन एन्ड BTR एकर्ड बड' एकर्ड इमप्लिमेन्टेशननि नामाव 250 कोटी टाका केपिटेल हेडआवसो जोङो बाजेट खालामनायखौ जों नुबाय आरोखि दा बे हिसाबै जों बुजिबाय जे थांनाय देग्लायनि जितुनाखि 200 कोटी टाका बेखौबो बिथांमोना मोनबो मावनो हायाखिसै आरो 25 कोटी टाका बेखौबो मोनबो मावनो हायाखिसै बिनि थाखाय दिनै स्टेट गभर्नमेन्टआ बेखौ केपिटेल हेडआव ट्रेन्सफार खालामनानै लांनायखौ जों नुबाय आरोखि आनिफ्राय मार्टियार्स मुंख्लंफोरनो जितुनाखि 5 लाख टाका एक्स ग्रेसिया होनाय बेनि थाखाय 25 करोड़ टाका दङमोन बे 25 करोड़ टाकानि गेजेराव 10 कोटी टाका जोङो खरस खालामनायखौ नुबाय 15 करोड़ टाकाखौ जोङो खरस खालामनायखौ नुवाखिसै बिनिखायनो स्टेट गभर्नमेन्टनि जितु बाजेट बे बाजेटआव बे हेडआव माने एक्स ग्रेसिया पेमेन्ट फर बड' मार्टियार्स हेडआव मात्र 10 कोटी टाकाल' जोङो एल'केशनखौ जों नुबाय आरो जोङो नुबाय जे देग्लायनि जितुनाखि 800 कोटी टाका बे 800 कोटी टाकानि गेजेराव बिथांमोना दिनैसिम मात्र 348 करोड़ 62 लाख 71,169 रांल' खरस खालामनो हादों दासिम बिथांमोना खरस खालामनो बाखि दंबावो 451 करोड़ 37 लाख 28,831 रां बिथांमोना दिनैसिम खरस खालामनो बाखि दं बियो 5 मार्चसिम आप टु डेट जितु माने स्टेटास दा बिथांमोना
बोसोराव मोननाय फैसाखौथ' खरस खालामनो हाया बेखायनो बिथांमोना बिटिसिनि जिथुनाखि मोननांगौ जिथुनाखि बाजेट बे बाजेटखौबो बिथांमोना सिनसियारलि स्टेट गभर्नमेन्टनो रिप्रेजेन्ट खालामनो हायाखै आरो स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय बिथांमोना 10% इनहेन्स खालामनानै जिथु लाबोनांगौनि हाबाफारि बे हाबाफारियाव बिथांमोना फैलार जादों होननानै दिनै बे बाजेटनि गेजेरजों बिथांमोना श' खालामबाय